खुलुमबाय स्टुडियाव दं किलिखां ब्रह्म थारैनो दानि सोलिफु सरकारनि गिदिर गिदिर खोथा बुंनाय माखासे खामानि मावनाया फैलार जादों नामा बेनिखायनो दानि सोलिफु सरकारनि गिदिर गिदिर खोथा बुंनाय एबा खोथा होनाया सिनेमानि डायलगफोर बायदिल' जेरैबादि खोथा होदोंमोन बेबादिनो 6.3 दफा बायदियै मावनानै होनांगौ आरो जुदि खोथा होनाय बादि मावफुङा अब्ला फैबाय थानाय बिसायख'थियाव गुबुन रोखोमनि राहा लानाय जागोन आरो जुदि जोंनि दाबिखौ मावफुङाब्ला फैबाय थानाय समाव जों गुवाहाटीआव धरना हाबाफारि लानाय जागोन बेफोर गोख्रों गोख्रों बाथ्राया जों बुंनाय नङा बेफोर गोख्रों गोख्रों बाथ्राखौ खौरांगिरिनि सिगाङाव बेंटल गोजौसिन जुनियर फरायसालिमानि पोस्ट ग्रेजुएट फोरोंगिरि सिमसन नार्जारिया बुंदों थांनाय 16 आगस्तनिफ्राय लानानै 20 आगस्त दिनैसिम गुबुन गुबुन सरकारि नङै फरायसालिफ्राव रेबगनखौ गाहायाव दोननाय पेन डाउन हाबाफारि लानायखौ जों नुनो मोन्दोंमोन मानोना बिटिआर रेकर्ड जानायनि सिगां जेब्ला राजनीतिक फोसावदिं मेलाव जों सरकार जायोब्ला 3 दाननि गेजेरावनो सरकारि नङै फरायसालिफोरखौ सरकारि खालामगोन होनना बुंदोंमोन बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथाङा बेनिखायनो गुबुन गुबुन सरकारि नङै फरायसालिफ्राव रेबगनखौ गाहायाव दोननाय हाबाफारि लानाय जादों थिग बेबादिनो दिनै चिरां जिल्ला बेंटल गोजौसिन जुनियर फरायसालियावबो रेबगनखौ गाहायाव दोननाय हाबाफारि लायो आरो बे हाबाफारिनि गेजेरजों माखासे सरकारि नङै फरायसालिफोरखौ थाबैनो सरकारि खालामनानै होनांगौ होनना दानि सोलिफु सरकारनिसिम दाबि खालामो बेंटल गोजौसिन जुनियर फरायसालिमानि पोस्ट ग्रेजुएट फोरोंगिरि सिमसन नार्जारि बिथाङा दिनैनि नैबे समाव नोंथांमोननि बे निउस चेनेलखौ लिंहरनायनि गुबै जाहोना बेनो जादों जाहैबाय जोङो थांनाय 16 आगस्तनिफ्राय दिनै 20 आगस्तसिम जोङो पेन डाउन हाबाफारि लादों दा बे पेन डाउन हाबाफारि लानायनि गुबै जाहोनानो जादों जाहैबाय बिटिआर एकर्ड जानायनि सिगां जेब्लानाखि राजखान्थि फोसावदिंनाय जायो बे समाव जोंनि बिटिसिनि दानि चिफ प्रमद बर' बिथाङा ओरैबायदि खोथा होदोंमोन जेब्लानाखि गावसोरो सरकाराव फैयो बे सरकाराव फैनाय लोगो लोगो दान मोनथामनि गेजेरावनो जेसेबांखिनि भेन्सार इनस्टिटिउसनफोर दं बे भेन्सार इनस्टिटिउसनफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामगोन होननानै खोथा होदोंमोन नाथाय दिनैसिमबो खोथा गैया बिनिफ्राय जोङो दाख्लै थांनाय 16 अक्ट'निफ्राय दिनैसिमाव माबा मोनसे बाथ्रा मोनगोन होननानै जोङो नेनानै दङमोन खिन्थु दिनैसिमबो जोङो जेबो बाथ्राखौ मोनाखिसै दा बेखौ जोङो नोजोर बोनानै जोङो मोननांदों दि बे दानि जाय रुलिं पार्टी बे रुलिं पार्टीया बेफोरबायदि खामानि मावफुंनायाव फेलें जादों बिथांमोननि गिदिर गिदिर खोथा बुंनायफ्रा ओरैनो सिनेमानि डायलगफोर बायदिल' बिनिखायनो जोङो बे समाव धिक्कार होदों जोङो बे समाव दुखु मोननाय फोरमायदों जेसेबांखिनि बिटिसि एबा बिटिआर ओनसोलाव भेन्सार इनस्टिटिउसनफोर दं बे गंफ्रोमबो इनस्टिटिउसनफ्रा दाख्लै थांनाय 16 अक्ट'निफ्राय दिनैसिम पेन डाउन हाबाफारि लादों खमसे खम जोंनि नैबे इनस्टिटिउसन एबा फसंथानावनो फरायसाफ्रा खमैबो रोजासेनि दङ दा बिथांमोननि इयुनखौ नायनानै बिथांमोननि मोजांखौ नायनानै मोजांखौ हास्थायनानै जोङो दानि खुंथायाव थानाय सरकारखौ जोङो खावलायनो गोसो जादों गोख्रैनो जेरैबायदि बिथांमोना खोथा होदोंमोन 6.3 क्ल'ज बायदि खोथा होदोंमोन बेबादिनो उइदाउट कन्डिसन खालामनांगौ होननानै जोङो आसा खालामदों बा खावलायनाय थादों आरो बेबादि खावलायसेयावबो जुदि बिथांमोना मावफुंनानै होआब्ला खोनासङाब्ला फैबाय थानाय इलेक्सनाव जोंबो एसे गुबुन रोखोमनि बाहागो लागोन होननानै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आङो बेखौनो बुंनानै फोजोबनाय जाबाय बिनि अनगायै जोङो फैबाय थानाय 22 तारिखआव जोङो गुवाहाटीआव धरना लादों जेसेबांखिनि भेन्सार इनस्टिटिउसनफोर दङ जोङो फैगौ 22 तारिखआव जोङो गुवाहाटीआव धरना लागोन धरना लाखांनायनि उनावबो जुदि गभर्नमेन्टआ जेबो रेसपन्स होआबा जोङो बिनिख्रुइ बांसिनै आन्दलन खालामनायनि थांखिखौ जोङो लादों जोंथ' बिथांमोना खोथा होनाय बायदि बे गभर्नमेन्टआ जोबनायनि सिगाङावनो बा पावारा जोबनायनि सिगाङावनो मावफुं होननानै जोङो दासिमबो नेनानै दङ खिन्थु जोबनोथ' बारा गोबाव सम गैलिया बुंनो थाङोब्ला ओरैनो 8-9 दानसोल'सै बिनि गेजेराव बिथांमोना गोसो दङब्ला मावफुंनो हायो आरो मावफुंनो थाखाय आसाम गभर्नमेन्टआबो बिथांमोनखौ नारसिगांहरखाबाय खिन्थु बिथांमोना मानि थाखाय मावफुङाखै जोङो बेखौसो आसरित नांदों आरो बिथांमोननि एथ'ग्राब गिदिर गिदिर खोथाया बहा थांखो जोङो बेखौ गोसोखांनानै जोङो आसरित मोनदों তো আমি আমাৰ ভেঞ্চাৰ শিক্ষানুষ্ঠানসমূহ আমি এই অঞ্চলৰ শিক্ষাৰ্থীকাৰ লগত জড়িত
আমার স্কুলখন বর্তমান 900 স্টুডেন্ট আছে। আমার সমাজের উন্নতির কারণে আমি চেষ্টা কৰি আছোঁ, অহৰহ চেষ্টা কৰি আছোঁ। আমি এক কোৱালিটি এডুকেশ্যন প্ৰদান কৰি আছোঁ। 2020 চনত যেতিয়া বড়ো চুক্তি হ'ল 6.3 এটা দফা আছিল, তাত বিনা চৰ্তে শিক্ষানুষ্ঠানসমূহ প্ৰাধিকৰণ কৰিব বুলি আমাক এটা ঘোষণা কৰিছিল। তাৰ কাৰণে আমি আশাবাদী আছিলোঁ। আৰু 2021 চনৰ BDC নিৰ্বাচনৰ আগে আগে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ এটা ডায়লগ আছিল, এডুকেশ্যন ফাৰ্ষ্ট পলিচি। তাৰ বাবে আমি বহুত আশাগত আছিলোঁ, আমি আশাবাদী আছিলোঁ। আমাৰ মৰেল ছাপৰ্ট আছিল এই চৰকাৰখনৰ প্ৰতি। কিন্তু চৰকাৰ গঠনৰ পিছৰ পৰাই সেই এডুকেশ্যন ফাৰ্ষ্ট পলিচিটো প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ অভিধানৰ পৰা ডিলিট হৈ গ'ল। তো এইবাৰ আমি আপোনালোকৰ মাধ্যমত চৰকাৰৰ ওচৰত দাবী জনাইছোঁ, যাতে আমাৰ ভেঞ্চাৰ শিক্ষানুষ্ঠানসমূহ অচিৰেই প্ৰাধিকৰণ কৰি এই অঞ্চলৰ উন্নতিৰ কাৰণে অৰিহণা যোগায়। কি আশা রাখবেন? যাতে অতি সোনকালে আমাৰ শিক্ষানুষ্ঠানসমূহ প্ৰাধিকৰণ কৰে, এইটো আমি চৰকাৰৰ ওচৰত দাবী ৰাখিছোঁ। যে আপনার দাবিটো নামানে কি করা? এতিয়া আমাৰ অহা 22 তাৰিখে গুৱাহাটীত এটা ধৰ্ণা অনুষ্ঠান আছে চচলত। তাৰ পিছতো যদি চৰকাৰে আমাৰ দাবী মানি নলয়, আমি আৰু তীব্र আন্দোলন গঢ়ি তুলিম BTC অঞ্চলত। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं, अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं, अब्ला नोंथाङा रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै 1 नं बामुनपारा दरंआव थानाय रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।